Nơi là cho Phương gặp bài mà. Hai लोगोफोर गुड इभिनिं दिनै आं बुरिखौ प्रेंक खालामनोसै नोंथांमोना नायदो मा रिएक्सन खालामो बेयो आधा घन्टासो जादों हाथायाव थांनाया दा मोनफैसिगोन खोमा थ' बेनि सिगां आं रेडि जानोसै थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो No. A few moments later. फैबाय रायजोफोर फैबाय नायबाय बेनो आरा masih gurung hai ba minggu kan isi nang mawa dukana oka hang jajan mawa di gurung sih he ayah wah masih gurung mana ini Jadi video hah video mawani नवजित नार्जारिखौ गथ'नि थाखाय माबा खालामगासिनो दं लोगोफोरखौ नाम्बार सोंलांगासिनो मोजां खामानि खालामदों मा नांगौ बेयावलाय मा नांगौ बोरो अरे रुको जरा सबर करो मा नांगौ मा नांगासिनो दं सोर फैनाय बे लिपस्टिक दागान नों खालाव बोरै फैनो मोनखो मा लिपस्टिक बेफोरो मा बेफोरो सोर फैनाय बेयाव चांदी खावलायाव बे गोरलैयाव ओमफ्राय बे माबायावबो नै मादि नांनानै दङ खावलायाव माबा लिपस्टिकनि दाग थिक खालामाखैथ' नोङो आं इमान 1 घन्टा गाहाम थाहैदों आं बाजाराव सोर फैयामोन बुं मोजाङै मोजां बुं गैया रावबो मोजाङै खिथानोबा खिथामाबा मा मोजाङै खिन्थानांगौ बेखौलाय रावबो गैया नों बिदि चिट खालामो ना आंखौ साला नोंनि सभाबखौ र' अरे कहना क्या चाहते हो मा आंनि सवालाय मा था नों बेयाव हारसिं था नों बेयाव थाया आं नोंजों No. हारसिं था नों थाया आं नोंजों नों बिदि खालामना आंखौ चिट खालामना नोङो मा सिट खालामदों आंलाय सोर फैया होमबा बे खावलायाव मानि दागो बे लिपस्टिकनि दागो ओमफ्राय बिदि चांदी बुरु आयनायालाय बुरु आं नायनि बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनदोंना नोङो मा फाग्लि साला था नों हारसिं था बेयाव हारसिं था नोङो एरैनो सोंदों दे सोनादे एरैनो सोंदों दे Nung kalau macam mana tu? Nai mobile nai hunting. Rajaper, mini baby. Biar सानफ्रोमबो खालामबाय थायो आंखौ फ्रेंक दा दिनै खालामनायालाय माबायदि रिएक्सन खालामदों गाबना लाबाय मालाय बे फ्रेंक खालामबा आंना जेबो जाया गोसोआ बिना
prank खालामा aku मिथिबाय बेलेग prank खालामाबा बेबायदि cheating खालामनाया prank खालामा नोंनो हायो prank खालामनो आंनो mana खालामनो लिंबाय माला mana खालाम ayo ओइ लेंग्रा मानसिखौ मानो Hi रायजोफोर thank you for cooperate with us so thank you bye bye नै रायजोफोर गाबबाय मालाय ini prank malam apa kalau menang aku benci baik जाबाय